हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दा आं बेखौनो देखायलांलायनोसै दिनैहाय आङो दा मा खालामगोन बेखौ देखायलांसै आरोना गोदान आइटेम संनायफोरखौ देखायलांलायनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ फैदो आंना केमेरा हमग्रा सानै लोगो फैदो सानजुलि थाखुमाखाबायानो केमेरा हमग्राया फै दैखौ फुदुंग्रोना लानो नागिरदों आरोना माने ओंखामखौ गेसफोराव संनाय जायोना ओंखाम ओंख्रिखौ ओंखायनो दै गुदुं होनांगौ जायो थाब मोननायनि थाखाय दा आङो दैखिनिखौ फुदुंग्रोना लानोसै ओमफ्राय बेनि उनाव दै गुदुं लायनोसै आङो दैयानो दुंखाङाखै नामा नै जोंहा लोगोफोर बेदर जानोसै दिनैयो गामियावनो फुथारदोंमोन आरोना ओमफ्राय बायनानै लाबोबाय बेदरखौबो जानो हाला 400 मानि जाबाय बायनानै जानो हाला हाजिरानि सायसो बांसिन दामबाव हाजिरा मावबाबो थोला बायना जानो मोदोमा हारासो मोदोमानो हारा सुनि र' मटर दालिखौ संलायनोसैहाय लोगोफोर मटर दालिजों मा होनोमोनलाय इखो मोनसे अहर दालि लगायनानै संसै नालाय थाबनो मोनो आरोना माने दै गुसुबा आरो दुंनायावनो मानायावनो गोबाव लायोना ओमफ्राय ओंखामा मोनबाय दा ओंख्रिखौ रुलायबाय आरो दालिखौ रुबाय ओमफ्राय दानिया दालि माबा रुनाया जाबाथाय ओंख्रिखौ अराव संसिगोन आं दा ओमफ्राय फाजाखौहाय बेयाव एवगोन दा मोनबाथाय फाजाखौ आं मा फाजा एवगोन अमा थै लाबोदोंना अमा थैजों ओमफ्राय अमा बेदरखौ होग्लानोसै एवनोसै आरोना दा देखायगोन आङो आंनिया दा ओंख्रि संनाया अरावसो संनोसै आङो माने गेसावहाय फाजाखौल' एवसिगोन अरावहाय संनोसै ओंख्रिखौ माने ओंख्रि रुनाया माबाया मोनबायना आंना मटर दालिया दा इयावहाय सम्बर मारिसिगोन आरो थावाव खारै एसे होगोन आं थेवबो खारै होखायो थावखौ सेरनानै लाबाय दा मस्ला होनोसै पाँचफोरनखौहाय ओमफ्राय पियाज बानलु हाखाना लानाय दंमोन ना आरो बेदरखौ होनोसै पियाजआ माने दानो खामगोन फिसा फिसा हाखादों आङो खामगोन बेखौनो होनोसै संख्रै होबाय हालदै
गेजेर एवफ्रामनाया जाबायानो माने दा बांद्राय एवफ्रामबाय थाबाबो मेजेमा ओंखारजोबगोन ना फिसा फिसा जाजोबगोन ओंखायनो ओंख्रिखौबो खानोसै आङो ओंख्रिखौ होना खानोसै बेखौ होबावनांगौ एसे खारै एसे होनोसै दा ओमफ्राय सामब्राम गुफुर जाब्रां देना होनोसै आरोना दसे खालामनायसै मोदोमसोदो ना ओंख्रिया मोदोमसोदो ओंख्रिया मोनबायानो र' मोनबायाथ' एसे रानबावनांगौ नामा साखिबावनोसै खनसे जाबायहाय खांनोसै एबार ओंख्रिखौ लोगोफोर जानोबा फै जा गोथाव जाखाबाय आं संनाय ओंख्रिया भाजा एवलायनोसैहाय लोगोफोर भाजा दासो ओंख्रि मोननानै माबा थावा दुंबावो ओंखाम ओंख्रि जोब्बाय माला मोनबावगोन होननानै नेस्लाबनो हाबावगोन ना थावा दुंबावनांगौमोन नेनो हाला आङो ओंखाम ओंख्रिनो आङो थावा दहायनो दुंखाबायमोन ओमफ्राय गथ' थुखैनो होननानैसो बन्द' खालामना गालांफिननानै दा बेदरा गासिखौबो एवजोबगोन एवगोन थैजो एवगोन इखो ओमफ्राय इखो दोनगोन गाबोन जानो दा हरावलाय खानसै आंना जानला मेला संबाबो गोथाव जाखायोहाय लोगोफोर गोथाव जाया साननोबा जानो फाय लोगोफोर गोथाव जायोथ' आं संनायाबो आंबो रोंगौ जानला मेला संबाबो जायो गोथाव संनो होननानै मालाबा गोथाव संबा जायासो गोथावासो जाया जानला मेला संबासो गोथाव जालाङो दसे थानानै हालदै संख्रि होनानै दसे माबानांगौ गावनि दैयाखौ दसे
दानिया थैखौ होनोसै 이번에 하나 더. 먹는 거. दै होनो जासिगोन लोगोफोर एसे माबाबाव दै होनोसै माने थालोआव सिथाबनानै गिदिर थालोआव खामबाथाय बोरैबा जागोन ना ओरैबाय थादों थालोआव खामजानो गिनानै दा दै होनो जाबाय आरोना फाजाया आंनिया नै खनसेनो दै होनोसै सामब्राम गुफुर दंमोन सामब्राम गुफुर देना दोननाय दङ मोदोमनायनि होनोसै मोनथ'वाखै माने रानजोबनांगोन इफोरो दैया ओमफ्राय रानबाथाय मोनसिगोन दा खोबना दोनथ'नोसै दसे मोनबाय भाजायाबो दा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर खनसे दिन्थिग्रोनि र' नोंसोरनो नुबायना लोगोफोर दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय